बाक्सा जिल्लानि रुपहि साम' हाथाइ ओनसोलनि सुबुंफोरा जिगजिरि दैसानि हा खुरखानायखौ लानानै जिंगासिनो गोनां जादों। मानोना बे दैसानि हा खुरखानायनि जाहोनाव रुपहि साम' हाथाइखौ सिलबारि जालाजों फोनांजाबग्रा बे लामाया आथिखालाव बायस'लांनायनि लामायाव दंसै। रोजा अखा हानायनि जाहोनाव जिगजिरि दैसानि दैया लोमसाव फैयोब्ला बे गोनांथार लामाया बायस'लांनो हागौ। मख'नो गोनांदि बे दैसानि सायाव माखासे बोसोर सिगां मोनसे आरसीसी दालां लुफुंनाय जादों आरो दैसानि माथावरियावबो हा होनाय जादोंमोन। नाथाय हा खुरखानो हायै बायदि अन्थाइ जाबनानै होआलासेनो बे माथावरिखौ हाजोंल' लुफुंनाय जादोंमोन। हा खुरखानायखौ होबथानायनि जेबो राहा लायालासेनो माथावरिखौ लुफुंनायनि जाहोनाव जिगजिरि दैसानि हा खुरखानायाव बे लामाया बायस'लांनो हमदों। बे गोनांथार लामाया बायस'लाङोब्ला ओनसोलनि सुबुंफोरा हान्थामेला खालामनायनि बिथिङाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा जिंगासिनाय फोरमायो। बे जेंनाखौ लानानै आथिखालनि बिटिसि सरकारखौ बे जेंनानि सायाव राहा लानो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा खावलायहरो। बे लामायाथ' रुपहिनिफ्राय आप टु ओरै जाला जोंनि सार्कोल अफिस बेयाव लागि थाङो, ओमफ्राय आरो मुसलपुरबो थांनो हायो बे दोंसे लामाजोंनो आरो। ओमफ्राय दैमा होनोबाथाय बियो दिगसिरि दैमा होनो जोङो बेखिनियाव आरो दिगजिमा बे दैमाया आरो गुबुन बेलेगखैजा आरो गुबुन गुबुन नामै मिथिजायो आरो जेनेबा ओमफ्राय नैबे जोंनि खिनियाव दिगजिरि होननानै जों मिथिनाय जायो आरो बे दैमाखौ। बेथ' गोबां बोसोर जाबाय, बोसोरब्रै बोसोरबानि आरो बेसेबा आवगायावनो बे जाखानाय आरो गोबां बोसोर जाबाय आरो। हमना ला बिपिएफ हानजायाबो 17 बोसोरानो सरकार सालायखाबाय, होमबाथ' ओरैनो 17 बोसोर बे लामाया जाखायाखै आरो। दा बेनि उनावबो दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो आरो गोदान जोंनियाव बिटिसिआव गोदान सरकार फैबाय नङा होमबा, इउपिपिएल सरकार जथाय बिथांमोना सरकार सालायदों। दा बेवहायबो बे लामाया माने दासिमबो सिगां जेरै दं बेबायदिनो दङ आरो खुख्लानायैनो दङ। दा बेवहाय माने गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा थांलाय फैलाय खालामनो थाखाय लामा हान्थिनो थाखाय हाया जायो। गोबां फरायसाफोरा दैज्लां बोथोराव फरायसालियाव थांनो हाया जायो नङा होमबा, फिस्लायनानै गोग्लैयो बेबायदि अबस्था जानानै दं आरो बेखिनि एरियायाव दा जोंनि ओनसोलाव आरो। आगोलथ' बिदिनो खामानि सोलिदोंमोन, हा ओरै साइड साइड ओरै खोनानै होदोंमोन आरो, थेवबाबो माने दैबानाया बेखौ खुख्लादो ओमफ्राय लाखिनो हायाखै आरो। बेवहाय दा जों बेखौ रैखाथि होनोबाथ' आरो बे खुख्लानायखौ रैखाथि होनोब्ला बेवहाय बर्डार जाबनांगोन आरो, अन्थाइ बर्डार नङाब्ला बेखौ लाखिनो हानाय नङा आरो, प्रटेकसन खालामनो हानाय नङा हा खुख्लानायखौ। आगोलनि समाव बे लामाखौ मनरन्जन ब्रह्म बे सारा बे थिकादारा बे खामानिखौ मावदोंमोन आरो। खामानिया आद्रा जानानै थानाय बायदि जाबाय आरो दासिमबो बे खुख्लानायानो माने खामानियानो जोबासै आरो खुख्लानाय हाबायानो। दा गोदान सरकारनिसिम जों बेखौनो खावलायनो सानो जाहाथे जोंनो बे थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय बे खुख्लानाय लामाखौ जाहाथे थाबैनो जोंनो सरकारा मोजां खालामनानै होयो। बेखौ प्रटेकसन लुगैयो, बेखौनो जों सरकारनिसिम आर'ज गाबहरबाय आरो।